गिबियावनो जोंनि मुम्बाइ बर' कमिउनिटि वेलफेयार एसोसिएशन जानानै आसामनि गासैबो मानगोनां रायजो राजाफोरनिसिम जोंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जों मोनसे प्रेस मिट लानो गोनां जादों। बे जाबाय जों माखासे बाथ्राखौ मिथिहोनो नागिरदों आसाम सरकारनि, जाहाथे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो एसे जोंनि समस्याफोरखौ मिथिथों, बिथाङाबो मिथिनानै जाहाथे सहाय सुबिदा खालामनो नागिरो। जों लोगोसे जोंहा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौबो जों एसे खावलायनो नागिरदों। दा बाथ्राया जाबाय जों मुम्बाइ बर' ससाइटियाव माने जोङो अलमस्ट 24 इयार्स आगोलनो दादोंमोन, बेखौ रेजिस्टारबो खालामनाय जादोंमोन। बिनि गेजेरजों जों माखासे खामानि मावबायबो थायो। जोङो माखासे मानसिखौबो सहाय खालामलायो, गावजों गाव सहाय खालामलायो। दा मेन बाथ्राया जाबाय मुम्बाइआव मोनसे बड'लेण्ड हाउस, गोबां समनिफ्रायनो जोङो बड'लेण्ड हाउसखौ डिमान्ड खालामबाय थादोंमोन। 17 बोसोर जेब्ला बिपिएफ सरकार दंमोन, आगोलनि सरकार दंमोन, बिथांमोनखौबो लोगो हमदोंमोन। बिथांमोनाबो खेबब्रै खेबबा फैनानै नायलांदोंमोन, बिथांमोनजोंबो जोंहा जथेस्थ' रायज्लायनाय जादोंमन, बेबो जायासै। बेनि उनाव गोदान सरकारा फैनायसै, गोदान सरकाराव फैबाबो जों फैनायनि उनावबो बिथांमोनजों थांनानै जोङो रायज्लायहैदों, बिथांमोननो लाइजामबो होदों। लोगोसे जों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिमबो लाइजाम हरदों, खिन्थु दासिमबो जायाखै। आरो जायैनि कारनानो मानो जायाखै जों बेखौनो मिथिनो लुगैदों। माने इभेन बड'लेण्ड जेब्ला 2020आव बड'लेण्ड एग्रिमेन्ट जादोंमोन, थ' बेयावबो जों लिरनायबो नुदोंमोन, एग्रिमेन्टआवबो एनेक्सार 4 बेयावबो मेनसन दङमोन, खिन्थु बेयाव माने आसाम डेभेलपमेन्ट मोनसे क्लज दङमोन, बेयाव दङमोन मुम्बाइआव मोनसे बड'लेण्ड हाउस जागोन। बे जों बुंनाय बाथ्रा नङा, बे अलरेडि डकुमेन्टेड, बे एग्रिमेन्टआव दङमोन। दा गतिके बिथांमोना जुदि गासै दफाफोरखौनो इमप्लिमेन्ट खालामदोंबाबो खालामगासिनो दङबा, बेबो मोनसे दफाखौबो बिथांमोना जाहाथे खालामो थाबैनो। थ' बेखायनो जों बेखौ माने बिथांमोननिसिम एसे खावलायनो नागिरदों। लोगोसे मुम्बाइआव मा समस्या जोंहा बड'लेण्ड हाउस गैयिनि थाखाय। मुम्बाइआव बड'लेण्ड हाउस मानो नांगौ होनबा, बेयाव मुम्बाइआव जों माखासे मुम्बाइआव खामानि मावनो थाखाय फैनांगौ जायो, माखासे एडमिसन कलेजफोराव फरायनो सेंग्रा सिख्लाफोरा फैनांगौ जायो, माखासे मेडिकेलनि थाखाय बेयाव ट्रिटमेन्टनि थाखाय फैनांगौ जायो, प्लास माखासे कालचारेल एक्सचेन्ज जेरै मिउजिकआव फैनांगौ जायो, माखासे मिउजिक कम्पिटिसनाव फैनांगौ जायो, डान्स कम्पिटिसनाव फैनांगौ जायो। थ' बिथांमोना जथेस्थ' प्रब्लेम जायो बेयाव, मानो होनबा थानायनि प्रब्लेम। मुम्बाइआव सबसे गिदिर प्रब्लेमा जाबाय थानायनि प्रब्लेम। थानायनि बेयाव सानसे साननैथ' थानो नाङा, मोनसे बेमारि नायजानांगौबा 6 मान्थ खमसे खम 6 मान्थ थानांगौ जायो केन्सार बेमारिया। गतिके बेयाव जोंहा हाउस गैयिनि थाखाय जों मालायनि हाउसआवबो थाहैनो हाया। आसाम भबन, मेघालया नागालेण्ड, मणिपुरा मणिपुर। थ' बेबायदियाव जोंहा प्रब्लेम जायो। गतिके बड'लेण्ड हाउस थानायमोनबा जों जथेस्थ' बै मानसिफोरा बेमारि नायजानो फैनायफोरा, सोरबा फरायनो फैनायफोरा, सोरबा माबा प्रग्राम लानो फैनाय स्टुडेन्टफोरा फरायनो फैनायावथ' जथेस्थ' सहाय मोनगौमोन बे बड'लेण्ड हाउसआव थानानै। आरो लोगोसे जों मा खालामोमोन, जोंनि कालचारेल प्रग्राम जेरै मागोआनो जा, बैसागोआनो जा, जिखुनु प्रग्रामखौ जों बेयाव खुंनो हागौमोन। बेनि थाखाय गैयिनि थाखाय मा जादों, जोङो हटेलाव खुंनांगौ जायो, जाय हटेलाव बिराद एक्सपेन्सिभ। माने जों एक्सुवेलि पार आवार 3-4,000 होनांगौ जायो। गतिके बेबायदि एक्सपेन्सिभ नङा। अलरेडि बे माखासे एग्रिमेन्टआव दंखायो नङा, अलरेडि बम्बेआव, दिल्लीयाव दङ, गंनै दङ, चेन्नाइआव दङ, माद्रासआव दङ, बेंगालराव दङ, कलकातायाव दङ, सिलिगुरियाव दङ। गतिके बम्बाइआथ' मेइन मोनसे बम्बाइआ सबसे गिदिर इन्डास्ट्रियेल सिटि। गतिके बम्बाइआव बिथांमोना थाबैनो बे खामानिखौ आवगायनांगौ। बड'लेण्ड हाउस थानाय माने जोंनि गासै कमिउनिटियानो बम्बाइआव फैनानै माखासे डेभेलपमेन्ट खामानियाव बाहागो लानो हागोन। जिखुनु डेभेलपमेन्ट खामानि, माने जों खामानि मावनायनि लोगोसे जोंनि गथ' गथायखौ डेभेलपमेन्ट खालामदों। जोंनि गथ' गथायफ्रा मोजां इनस्टिटिउटआव फरायनो मोनगोन, मोजां ट्रेनिं लानो मोनगोन। बेबो मोनसे खारन। जोंनियाव माने जोंनियावथ' इन्डास्ट्रि गैया, बम्बाइआव इन्डास्ट्रि दङ। जों बम्बाइआव जोङो जिखुनु खामानि मावनानै जानो हागौ। जों आसामाव जों नागिरबाबो खामानि मोना, बे मोनसे प्रब्लेम। गतिके बेयाव जोंहा माखासे प्रब्लेम जायो, थानायनि प्रब्लेम जायो, सोरबा एक्सिडेन्ट जायो, सोरबा बेमार जानानै गोलैसोना थायो। थ' बेफोराव जोङो जथेस्थ' सहाय खालामनो हागौमोन बम्बाइआव जुदि गेस्ट हाउस थानायमोनब्ला। बे मोनसे जोंनि माने मेइन डिमान्ड। आरो गतिके बयबो जाहाथे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैजोंबो जों बुंनो नागिरदों, जों मिडियायावबो लिरबाय थायो, मिडियायाव माने जोङो आसामनि गासै मिडियायानो जोंखौ मिथिगौ, आरो मिडियायाव जोङो माने मा जायो जों मिडियायावबो हरबाय थायो। बिथांमोना माब्लाबा पाब्लिश खालामो, माब्लाबा पाब्लिश खालामा, खिन्थु जोङो
कनस्टेन्टलि बिथांमोननि टास्टआव थायो बिथांमोनाबो मिथिगौ जों मा मावो जों इभेन लकडाउनाव 2 बोसोराव जोंनि मानसिफोरखौ जथेस्थ सहाय खालामदों जों सरकारनिफ्राय आसाम सरकारानो जा जोङो बड'लेण्ड सरकार रावनिफ्राय मोनाखै खिन्थु जोङो मोनसे एनजिअ थ्र एनजिअ जाय एनजिअ गभर्नमेन्ट माने स्पन्सर खालामनाय गतिके बिथांमोना महाराष्ट्र गभर्नमेन्टजों रायलायनानै जोङो एनजिअ थ्र अलमस्ट माने 15 लाख थाखानि जोङो राननो आरो हाबावगौमोन खिन्थु जोंहा माने माखासे लकडाउनाव ओंखारनो हाया जों मानो हाया माखासे रेस्ट्रिक्सनाव थाखाय जों खामानि मावनो हायाखै खिन्थु जथेस्थ खामानि मावदों जायफोरा साइकेलजों थांदों बिथांमोनखौबो जोङो सुबिदा खालामना हरदों जायफोरा ट्राकआव थांदोंमोन बिथांमोनखौबो जों सुबिदा खालामना हरदों जायखौ जेरै हागौ जों खालामना होदों बेफोर जोंनि माखासे थांखि दङ गतिके नोंथांमोना एसे गुरुत्व होलायबा मोजां जों बेखौनो खावलायो नोंथांमोना जाहाथे बम्बाइआव नोंथांमोनाबो फै जोंबो दङ बम्बाइआव माखासे प्रग्राम जायो जोंबो नोंथांमोना फैयोबा फिल्म दिन्थिनो फै जों नायगोन जोंहा हाजार मानसि दं बेयाव नोंथांमोननि फिल्मफोरखौ लाना फै मिउजिक प्रग्राम खालामफै बेयाव मागो बैसागो खालामफै बेयाव कलकातायाव जेरै जायो जोंनि बम्बाइआवबोथ' खालामनो हायो जाहाथे बलिउडआ मिथिगोन प्रडिउसारा मिथिनांगौ बिनि प्रडिउसार डाइरेक्टर बे एक्टर एक्ट्रिसफोरा बिसोर मिथिनांगौ बिसोर स्पन्सर खालामगोन जोंनि कालचारेल प्रग्रामखौ बिसोर स्पन्सर खालामो जों कालचारेल प्रग्राम खालामबा गावनि थाखाय खांलायो दा जुदि बिथांमोना मिथिगौबा बिथांमोननि स्पन्सराव बिथांमोनानो हल होगोन सोरबा जानायखौ होगोन बे मोनसे जथेस्थ जों सहाय मोनो आरो जों मोनसे रेजिस्टार महाराष्ट्र गभर्नमेन्टनि आन्डाराव रेजिस्टार वेलफेयार एस'सिएसन जों मोनसे चेरिटेबल ट्रास्ट आरो थ' बेखायनो जोंनो दान होग्राबो दङ जों दानबो बिगोन गभर्नमेन्टनिफ्राय माबा फान्ड मोनोबा जों बे फान्डखौबो मोनगोन गतिके जों मोनथ'वाखै गावनो खांलायो जोङो बे लामाखौबो लादों जोङो गतिके नोंथांमोना फै आरो जथेस्थ बाथ्रा दङ आंनानै नोंथांमोननि थ्रयैजों मेडियानि थ्रयैजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो प्रमद बर' बिथांखौबो आङो खुलुमहरबाय जोंनि गाहाम हामलायनायखौ